खुलुमबाय दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअआव नोंथांमोनखौ फिन लोगो मोननाय जाबावबाय। आं मानि जाहोनाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ एबा बुजिलांगोन। आं बेखिनि भिडिअ लानानै फैदों माने खोथाया जाहैबाय जोंनि जैथुनफारा एलपि स्कुल नारेंगोदै मानास रड लामाया जानांगौमोन, दिनै जायाखिसै। नायदो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ पिकचारावनो दिनै गोरलैफ्रा स्कुलाव थांनांगौब्ला बेसेबां खस्थ'। नै दालांफ्रा नुखाबाय, नै गोबाय गिजि बे बायनानै जुदि बायसान्स गोरलैफोरनि मोदोमाव हामोब्ला बे सोरनि खहा? बिमा बिफानिसो खहा। बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों दिनै बे लामाखौ बे दालांखौ जाबाय होननानै बुंदोंमोन, दिनै दासिमबो मावनो हायाखै। बे लामाया मानि जाहोनाव मा प्रब्लेम जों बेखौ बुंनो थाङा, खिन्थु मावनांगौल'। जों मावनानै रायजोफोरनो देखायनांगौ आरोखि। दासिमबो बे लामाखौ देखायनो हायाखै। नायदो गोरलैफ्रा नै स्कुलाव थांनांगौब्ला बेसेबां हान्थिनांगौ खस्थ'। नोंसोरो नुखाबाय पिकचारावनो माबायदि। नोंथांमोननो आङो भिडिअ नांगौब्ला आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिप आं लानानै फैगोन। बे लामाया माबायदि मावदों, माबायदि मावाखै, मा रोखोमै मावदों, आं नोंथांमोननो आङो भिडिअ लानानै फैगोन। आं नोंथांमोननो सिम्पोलै आं नोंथांमोननो पिकचार भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ नै जोंनि जैथुनफारा एलपि स्कुलनि उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै माबायाव हान्थिलांनांगौब्ला स्कुलाव हान्थिलांनांगौब्ला नै बेसेबां खस्थ'। दालां गोबाय गिजि नुखानानैबो जुदि बे दालांखौ जाबाय होननानैबो जुदि मावाब्लाथ' रायजोफ्रा दुखु मोनखागोन। दिनै लामाखौ मोजां मावाखिसै। दिनै बिटिआर सरकार जानायजों लोगोसे जोङो आसा खालामदोंमोन दि रायजोफ्रा लामाखौ मोजां मावगोन, दासिम मोजां मावाखिसै। बेखायनो रायजोफ्रा दुखु मोननानै दं आरोखि। बेखिनिया नोंथांमोननि भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोननि मदद नांगौ, नोंथांमोननि आङो हेफाजाब नांगौ। नोंथांमोना हाजासे आंनि चेनेलखौ गासैनोबो शेयार खालामनानै हो, लाइक शेयार खालामनानै हो, जेन' आंबो नोंथांमोननि सापर्टजों जेन' आंबो मोजां भिडिअ लाबोनो हायो। आं बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय आरो आङो नेक्स्टआव आं भिडिअ मोजां लानानै फैगोन। बे लामाया मा रोखोम मावदों, मा रोखोम मावाखै नोंथांमोना नुलांबाय थानो हागोन।